मैया दाख्लैसो ओंखारलांनाय दुखुथिया मोनसे भिडिअ जाय भिडिअनाखि जोङो सासे गथ'खौ जबरदस्ति माने बोज्रेद बोज्राद हमनानै लांनायखौ नुनो मोनदों। बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथायमोन। जाय जाथायानाखि खांगिरि बिमा बिफानिफ्राय जोनोमगिरि बिफाया लानानै थांनाय बे भिडिअखौ जों नुनो मोनदों। दा बे भिडिअनिनो मोनसे फिन भिडिअ ओंखारदों। बे भिडिअआ जाहैबाय खांगिरि बिमाया बे भिडिअनि सोमोन्दै मा फोरमायखो एबा जाथाया गुबैयै माबायदि जादोंमोन बेखौ फोरमायदों। अन्नानै भिडिअखौ नायदो। गथ'खौ आं खांनोसो लाबोदोंमोन आरोना। गथ'खौ आं खांनो लाबोदों नंगौ। बिमाया गावनो जासिनायखाय आं लाबोदोंमोन आरो उन्दैयाव माने बिफाबो गैया रावबो गैया आंहा दुखुथिया होननानै बियो जासिनानै होलांदों आंनो। ओमफ्राय गावहा आंनो होलांनानै गुबुनजों हाबा जाहैबाय आरो बियो। रावबो गैया बिफाबो गैया माबो गैया आरो होननानै आंनो होलांदों। ओमफ्राय मिथिया हसिया नोंसोर वाट्सएप स्टेटास फेसबुक पेज बिदि भाइरेल खालामनाङा मिथिया हसिया। आरबि बसुमतारी गुदि मोनथिया बिजौ मोनथिया नोङो बांद्राय फेसबुक पेजाव भाइरेल खालामनायखौ बन्द' खालाम आरो मोजाङै इउटुब चेनेलाव थांनानै सार्च खालामनानै मोजाङै नाय होमबानो नुगोन। आरो डिसक्रिपसनावबो लिरनानै होखादों। गावनि फिसाखौ सोरबा बिमाया जोनोम होनानै मालायनो खांनो हरो नामा? आंहाबो फिसा सानै दंखायो, हिनजावसा सासे हौवासा सासे दंखायो आंनाबो। आंना फिसालाया दा फरायगासिनो इन्जिनियार आरो फिसाजोआ डिग्रि फार्स्ट सेमिस्टार फरायगासिनो दङ। आं मालायनि फिसाखौ आं अननानैसो लाबोदोंमोन रावबो गैया होननायखाय उन्दैयावनो लाबोदोंमोन। माथोल'सो रोंहांदोंमोन। आंनि दुखुखौ लानानैबाबो आं गाबनो ओंखारनायखौ लानानैबाबो नोंसोरनो आं दा बे भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय आरो। माने बहुद गावनि फिसाखौ फाननानै जानायखाय ना बेदर जागोन मागोन गोदानानै जा ना बेदर जा बायदिसिना रोखोमनि होनदों आरो। दुखुनि समाव नोंसोरो आंखौ बिदि होनहरदों। जोंहा आंनि हासबेन्डआ मावो सरकारि साख्रि मावो। बिनि थाखाय जों जुजिनो हायाखै। नङाबा जों साख्रि गैयाबा अलरेडि जोङो केसखौ होमारगौमोन। बिनि थाखाय जोङो दा साख्रि गोनांखाय जेननानै थानांबाय आरो। आं बारा बुंनो सानाखै आरो बेखिनियानो। हानि मोन्थायखौ लानानै गरखा हारिनि माखासे सुबुंफोरा एबा गागि सोद्रोमाफोरा एबा गागि सुबुंफोरा एबा बैसो जानाय सुबुंफोरा आखायाव खुख्रि लानानै प्रमद बर' सारनि सरकारखौ सोंखारिदों। भिडिअखौ एसे नायदो। हामीलाई जति प्रमोद बडोले हामीलाई जति माटाको अधिकार दिएन भने यो खुकुरीले बिटिआरमा जति खुकुरी छन् यो खुकुरीले जान्दछ। यो भूमिको अधिकार हामीलाई चाहिएको छ। हामी यही बसेर बुढा भयो। हामीहरूमाथि आज बहुत नराम्रो अन्य र अत्याचार पीडा र वेदना बोकेर हिँड्नु परेको छ कि हामी सानी आमाका छोराछोरी हौ। यो भूमिको अधिकार हामीलाई चाहिएको छ। हामी यही बसेर बुढा भयौँ। बुढा भएर पनि अहिले भूमि पट्टाको केही अधिकार पाएका छैनौँ। र यो के भनेदेखि हामी गोर्खा जातिलाई भूमि पट्टन दिएन यो बिटिआर सरकारले भने आन्दोलन गर्न हामी यो खुकुटेर तयार भएका छौँ। जय गोर्खा, जय गोर्खा, जय गोर्खा। आज हाम्रो यो बिटिआरमा हामी यहाँ आएर बसोबासो गरेको कमसेकम 70-80 वर्ष भइसक्यो। हामी यहाँ आएर जन्मेर दाँत फुक्लेर बुढा भएर मर्ने बेला भइसक्यौँ। आजसम्म हाम्रो यो बिटिआरमा हाम्रो भूमिको अधिकार छैन र अब पनि हाम्रो जति भूमिको अधिकार भएन भने यो बिटिआरमा खुनको धारो बग्ने छ र हामी केटाकेटी बुढापाका जवान भएर लडाइँ गर्नेछौँ। हामी यही नै बसोबासो गर्नेछौँ। हाम्रो भूमिको अधिकार हुनै पर्छ, कसैले हुँदैन। जय गोर्खा, जय गोर्खा। यसपछि पनि भूमिका अधिकार दिएन भने हामी कानुनमा जानेछौँ, लडाइँ गर्नेछौँ र हामीहरूको भारतको चारै सीमामा गोर्खाले हाम्रो भारत सुरक्षा गरेको छ। अरूले कसैले सुरक्षा गरेको छैन। हो कि होइन? गोर्खाले लडाइँ गरेर भारत जितेको हो। इतिहासमा पनि हेर्नुहोस्। हामीहरू बुढाहरूलाई पनि यहाँ जङ्गी भइसक्यो। हामीहरू मरे पछाडि हाम्रा बालबच्चाको के गति हुने हो यहाँ? र यसको लागि हामी लडाइँ गरेर मर्नेछौँ यहाँ खुनको धारा बगाएर। जय गोर्खा। हामीहरू जति मान्ने सङ्गठन छौँ, आक्रोश छौँ,
गोर्खा सम्मेलन छौँ उहाँहरूले एउटा हामीलाई समय राखिदिनु भयो 6 महिनासम्म गोर्खाको के माटाको के समस्या रहेछ हामीहरू यसलाई तदन्त हामीहरू गर्छौँ भनेर उहाँले हामीलाई प्रतिश्रुति दिएको थियो। आज हामीहरू बिटिआरमा बसेर हामीलाई माछो भ्यागुतो भन्दै हामीलाई खेलाइराखेको छ। हामीहरू विदेशी होइनौँ, हामीहरू भारत माताका सन्तान, हामीहरू भारत मातामा जन्मेका सन्तान हो। आज हामीहरू माथि आज बहुत नराम्रो अन्य र अत्याचार पीडा र वेदना बोकेर हिँड्नु परेको छ। आज हामीहरूका छोराछोरीहरू स्कुल पढाउन हामीले सकेका छैनौँ, रासन कार्डबाट वञ्चित भए, आधार कार्ड नभएपछि त बायोमेट्रिक भनेर एनआरसीमा राखिदिएकाले गर्दा हामीले त केही पनि गर्न हामीले सकिनौँ। यो देशको माटोले भन्छ, यो देशको ढुङ्गाले भन्छ, जब तक बिटिआर गभर्मेन्टले यो भूमिको अधिकार नदिन्जेलसम्म हामीहरू सबै संस्था सङ्गठन हामीहरू सबै एक भएर लागेर हामीहरू यो सुविधा यो अधिकार हामीलाई दिनै पर्छ। हामीहरू कुनै बङ्गलादेशी होइनौँ, कुनै केही होइन। हामीलाई किन खेलाएको यसरी कि हामी सानियामाका छोराछोरी हौँ? कहीँ एउटा विदेश जानु पर्यो भने तेरो यो छ कि छैन, एनआरसी छ कि छैन भन्छ। अझै पनि हामीलाई विदेशीमै राखेको छ। हामीले त भन्छौँ गोर्खाको चिन्ता छैन, हामीलाई ठुलो समस्या छ बिटिआरमा बसेर। जय गोर्खा, जय गोर्खा। हामीलाई जति प्रमोद बडोले हामीलाई जति माटाको अधिकार दिएन भने यो खुकुरीले बिटिआरमा जति खुकुरी छन् यो खुकुरीले जान्दछ।